Kano sana? Kano sana? ফাটাইছে মালিক। মালিকের নাম কি? উত্তম। মালিক বাড়ি? শুকুলমপুরে। কিটা লাগাবি এখানে? Kita lagi ibu. তারা কই তারবো আমরা সুলতান ফাটাইছে চলছি। তারা কিটা লাগায় না। লাবার গাছ টাছ কাটছে তুমি তোরা জানে না? না না আমরা আজকে আইছি না। আমরা আজকে নাইছি। আমি পাঁচ আজকে আইছি। আমি উত্তমের কাম আইছি দেখো তারা এরপর আর কাটা আছে কইতা না আমি আজকে এটা কোন লাগা না লাগা আমি কইতে না তো। আমি আজকে আইছি পাঁচ। ভালো লাগে এদিকে। जों फाइमानि कारन गायके अ जागाव राबार बुफांखौ मा तानजांनि बागै जों अर कासुना बागै मा फाइक्या আর বড় জায়গা নেই কাজ না ভাই जों बंशीबारि नियंगैने जों कासुना बागै म एरिया के बंशीबारि मोजानि एरियाव क्लायो सिनि बंशीबारि पन्चायतनि आन्दाराव क्लायो जों आम बागै जों खोनायनाय तार क्लायने जोंनि माने सिनि बेनिफिसियरि मा फाइक्या ते सिनि पारापति बिसि जों जत मिलगैनाय मा कासुलायनो बागै आस्ते आस्ते जों बरतेब सिनि एरियाव हाबै थानाय आम बागै जों मा कासु फाइक्या राबा मिनिमाम 3000 हाइरक तानजाखोना বড় লাবার টানি তো আমরা কাইনা নাই और बर बंनि मेन उद्देश्य गायके राबा तानाय सिदि गायनायनि बागै न बरनि प्लेनिं दंना और बड़ काइना नै भाई मानि नरन थाइसार सुंबाय जोंनाव कुनु मुंसाफान जानो मा करे आम बागैनो जों सिनि जागानि बेनिफिसियरि एंगायनाय जों ते सिनि पारानि प्रतिबिसिंगैनो जोंर कासुना बागै जोंर मा फाइक्या जों बरक बसिनिया साबो हका तामके जों किसु किसु खोनाका रुपसारक सिनि खाइ बायना नैनाय और हकपाय नैनाय आबोनो बागैनो सिनिबो तो दिन जों तो गरि बरक जोंराबा रायचान नांगो आबोनो बागैनो जों खोनामाने लगे लगेनो जों खासिगमा फाइका ताङै होमबा जों ता फाइनाय फैका दरजाबे गोबां माका और जागार मिस्किरक दाजाक नक फाइका आम बागै जोंबो अ जागाव नायनाय फैमा पुरा जागा खालि खालि खिपका बुफां गोबां मा सिनि तानैनाय लेक तो सिनि और प्राय 30 जना हाय अब दङ ति किसु खास जागा दङ सिनि अ जागाव आम बागैनाय बर बिसोरबा और खास जागाव बरक माहाय मालिक करिना रखने वान सुगुने बरक तातान फायो जोंखौ प्राय अने आगिबो सोंबायसो माना खाय पाइजाक माना मानिया बरनो आगि जों बरक यां एरियाव अ सिनि जागा बादे आगि बुनि जागा माने यां एरिया काना गुनि रग बर किसि मिसा काय दं माने आम बागैने जों नु खाताव के बलं बरक आस्ते आस्ते सिनि राबर आइसा मानि जागावसो बरक मनो सिरि कायना बागैने तान फायनाय महके नष्ट खाय तकासिनि जों तो आबोनो बागैनो जों माखासे फागाताव जों बरनो रिंखा माने किसु खोनाव बुनि बुमुंगै माने बरनि या सिनि रुसारंनि बागै बर और काय फेनि जों बरनो बुं छटिके माया ख साबंखा सिरिमाया खाम बागै जों जतनो दलके पारानि प्रतिबिसिंगैने जों और कासुपाय मातं फायका जों खोनाका और जहर बाय इकबालिनि तिते बर और जागा बागलायनाय बर और हगलाय हुनि जों खोनाका के बरक बखना मा मालाया मालाया खो जों ना तिनि दिबो खिरिं भाई माने आसु सातन को प्रमाबो बरक माला लिया ता जों बरबे माला लिया बरक जों किसु खोनायनाय जों बगनो फन खाय हका बरक फाइनान्स होया आवन बागैने जों और ताबो बन बाथाक जाखर गोबां बरक दङ दा बिनो परति ताम खानै जों ताबो बरक माना माने के जों केसआव थानाय प्रशासन मादमे जों थानाय जों तहसिलनो रिंनाय सिनि एरिया जे जागा दं सङै दं मानि सिनि और आबा तान मानि सिनि सराय रक जों गोबां और इसे मिसाफोन आइजि चाव आवनि मंखा एडिसि एरिया म बंशीबारि पन्चायतनि आन्दार क्लायो ते म एडिसि एरिया बर आस्ते आस्ते बरक बाहायके सिनि अ जागाव बरक बाहायके और हाबै आस्ते आस्ते के और दखल खायनायनि प्रसेस नाय तखा काम नाय तंफायमान बागैने जों अ जागाव मा कासुपायके और प्रतिरोध खायना जों आस्ते आस्ते माहायके गोबां मा एडिसि एरिया बर हाबैन दखना तपन सिनि एरिया वखे जों कासुमानि जे अ जरातै जे नुगमानि जों जागोन मा कासुपायग्राखा